हेलो फ्रेंड्स नोंथांमोन थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानाय होबाय साख्रिनि आपडेटनि भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नालांबाय थायोब्लानो जाबाय फुल डिटेल्स मोनजोबगोन बेयो फैदों डाइरेक्टरेट अफ इकोनॉमिक्स एंड स्टैटिस्टिक्स आसामनिफ्राय बेवहाय गासै 133 टा भेकेन्सि दं 133 टा बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनांगोन अनलाइन एप्लाइआ दिनैनिफ्राय स्टार्ट जागोन दिनैनिफ्राय माने 25 सेप्टेम्बर 2020 निफ्राय आं बे भिडिअखौ 25 सेप्टेम्बराव बानायदों आरो लास्टआ 15 अक्टोबर 2020 माने 25 सेप्टेम्बरनिफ्राय 15 अक्टोबरनि गेजेराव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनांगोन एप्लाइनि लिंकआ नै जितु एड्रेसआ नै slprb.assam.in बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनांगोन एक्चुअली बे जितु एडभार्टाइजमेन्ट ना बेखौ 2014 आवनो दिहुनदोंमोन होनना बुंदों बाट उनाव केनसेल खालामना होनाय जादों दायो जायफोरा 2014 आव एप्लाइ खालामदों नोंथांमोनाबो बेखौ एप्लाइ खालामफिननांगोन गोदान वेबसाइटनि गेजेरजों तो बेवहाय क्लियर खालामना होदों नै सार्च कैंडिडेट्स माने जायफोरा 2014 आव एप्लाइ खालामदोंमोन सार्च कैंडिडेट्स मास्ट आल्सो एप्लाइ एफ्रेश थ्रू द लिंक गिवन इन द वेबसाइट slprb.assam.in बे वेबसाइट थांनानै गोदानै एप्लाइ खालामनो नांगोन होनना बुंदों माने अल आसामनि थाखाय गासैनिबो थाखाय बेखौ माने गोदानै बिथांमोना दिहुनना होफिननाय जाबाय सो दायो पोस्ट सुइस भेकेन्सिखौ नायोब्ला फार्स्टआवनो क्लियर खालामनानै बेवहाय देयर विल बी नो एप्लिकेशन फिस होनना बेवहाय लिरना होदों माने एप्लिकेशन फिस थाइसेबो नाङा सो बेवहाय पोस्ट सुइस भेकेन्सि होनना बुङोब्ला सब इन्सपेक्टर अफ स्टेटिस्टिक्सआव टोटल 35 टा भेकेन्सिस दङ बेनि थाखाय सेलारिया 14,000 निफ्राय 49,000 नि गेजेराव मोनगोन आरो ग्रेड पेआ 7,600 सो बेवहाय आं सेलारिखौ आरो फिउचाराव बुंनो हाला दे मानो होनब्ला सेलारिया गासिबो एखे जास्ट ग्रेड पेनिल'सो डिफारेन्स दङ जुनियर आर्टिस्ट काम ड्राफ्टसमेन बेवहाय मोनसे भेकेन्सिस दङ जुनियर एसिस्टेन्ट हेडक्वार्टार्सआव टोटल 12 टा भेकेन्सिस दङ प्राइमारी इन्वेस्टिगेटर कम्पिउटार बेवहाय 30 टा भेकेन्सिस दङ फिल्ड एसिस्टेन्टआव टोटल 55 टा भेकेन्सिस दङ माने जों जुदि दायो गासैखौबो दाजाबजोबोबा 133 टा मोनगोन आरो भेकेन्सिसखौ तो कैटेगरी वाइज भेकेन्सिबो बिथांमोना दिहुनना होदों सब इन्सपेक्टर अफ स्टेटिस्टिक्सआव टोटल 35 नि एसटी प्लेनफोरनि हौवासाफोरनि थाखाय मोननै भेकेन्सि दोनदों रिजार्भ खालामना होदों आरो फिमेलफोरनि थाखाय मोनसे ओमफ्राय फिल्ड एसिस्टेन्टआव 55 टानि एसटी प्लेन मेलफोरनि थाखाय 4 टा आरो फिमेलफोरनि थाखाय 2 टा भेकेन्सिस बिथांमोना रिजार्भ खालामना होदों स' बेवहाय भेकेन्सिसा खमब्लाबो जों माने बहाबा जुदि रिजार्भ खालामना दोनाखैब्लाबो जोंहा टेनसन लानांगौ खोथा गैया मानो होनोब्ला जों एसटी प्लेनब्लाबो आनरिजार्भआव बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हायो स' बेवहाय आरो मेल फिमेल हिसाबै रिजार्भ खालामना दोनदों नालाय बेखायनो हौवासा हिन्जावसा बथ बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेखौ आं क्लिक खालामनो हाबाय बथ मेल फिमेल कैन एप्लाइ बेखौ माने इजिलि एप्लाइ खालामनो हागोन आरोना स' दायो इलिजिबिलिटिखौ नायोब्ला नेसनेलिटियाथ' अलरेडि जों इण्डियान जाखानांगोन एज लिमिटआ 18 निफ्राय 40 इयार्ससिम होदों नै 18 निफ्राय 40 इयार्ससिम होदों नाथाय जोंनि एसटीफोरा 5 बोसोरनि एक्सट्रा मोनबावो 5 बोसोर एक्स रिलेक्सेसन बे हिसाबै नायोब्ला 18 निफ्राय 45 इयार्सनि गेजेरनि जोंनि बर'फोरा बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन आरो बैसोआ 1 जानुवारि 2020 निखौ लागोन दे माने 1 जानुवारि 2020 सिम नोंथाङा 18 निफ्राय 45 इयार्सनि गेजेराव जानो नांथारगोन स' बेखौ आं क्लियर खालामनो हाबाय दायो जुदि 45 जादों माने दा जुदि माने नोंथाङा हमना ला दासो जुदि 18 जादोंब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा मानो होनोब्ला दिनैनि सानखौ नोंथांमोना 1 जानुवारि हिसाबै लादे 1 जानुवारि 2020 महरै ला स' लायोब्ला 1 जानुवारि 2020 सिम नोंथाङा माने बेसेबां बैसोनि जाखो स' बे हिसाबै नायोब्लानो जाबाय थ' नायनायनि उनाव नोंथाङा जुदि 18 निफ्राय 45 इयार्सनि गेजेराव जुदि गोलैदोंब्ला बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन स' एज रिलेक्सेसन मानो होनब्ला 5 बोसोरनि माने मोनखायो जोंनि एसटीफोरा स' दायो फैबाय एडुकेशन क्वालिफिकेसनाव सब इन्सपेक्टर अफ स्टेटिस्टिक्सआव ग्रेजुएसन कमप्लिट खालामनांगोन आर्ट्स साइन्स कमार्स जायखिजाया जायोब्लानो जागोन नाथाय बेवहाय मेथमेटिक्स स्टेटिस्टिक्स आरो इक'नमिक्सआ थानो नांगोन बेजों पास खालामब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बिनि उनाव 6 दाननि कम्पिउटारनि डिप्ल'मा थानो नांगोन होनना बुंदों मिनिमाम 6 दाननि खमावनो 6 दाननि कम्पिउटारनि डिप्ल'मा एबा सार्टिफिकेट थानो नांगोन जुदि गैया बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा बे मोनसेखौ आरो लोगोसे कम्पिउटारनि नलेजबो थानो नांगोन होनना बुंदों जेरै एमएस विन्ड'ज लिनाक्स मेक बा वर्ड प्रसेसरनि स्प्रेडशीट बानायनाय स' बेफोर गासिबो माने बेफोरनि नलेज थानो नांगोन स' बेनि उनाव फैबाय जुनियर आर्टिस्ट काम ड्राफ्टसमेन बेवहाय जितु जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुएसन कमप्लिट खालामोब्लानो जागोन नाथाय डिप्ल'मा फाइन आर्ट्सनि डिप्ल'मा नङाब्ला सार्टिफिकेट थानो नांगोन होनना बुंदों आरो लोगोसे कम्पिउटारनि जितु कम्पिउटार ग्राफिक प्रेजेन्टेसन बेनि नलेज थानो नांगोन होनना बुंदों बिथांमोना क्लियारलि लिरना होखादों स' जा लिरदों बेयो थानो नांखागोन आरो जुदि गैया नोंथांमोना माने बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा दे स' फिउचाराव आंखौ आरो माने कमेन्टआव सोंहरनो नाङा दे नोंथांमोना बे आं 18 इयार्सआनो जायाखै माने एप्लाइ खालामनो हागोन नामा होननानै मानो होनब्ला बेवहाय क्लियारलि लिरना होखादों 18 निफ्राय 45 नांखागोन बेखायनो आं बेखौ बुंनो हाबाय ना बिनि उनाव जुनियर एसिस्टेन्ट हेडक्वार्टार्सआव जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुएसन कमप्लिट खालामब्लानो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनांगोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुएसन बेवहाय साबजेक्टनि खोथा गैया पार्सेन्टनि खोथा गैया जेबो बुङाखै बेवहाय ओमफ्राय
एक्सट्रा जितु जुदि जों नायोब्ला डिप्लोमा थानो नांगोन होनना बुंदों कम्पिउटारनि 6 दाननि मिनिमाम 6 मान्थनि कम्पिउटारनि डिप्लोमा एबा सार्टिफिकेट थानो नांगोन बेखौ एप्लाइ खालामनोब्ला आरो लोगोसे कम्पिउटारनि नलेज थानो नांगोन होनना बुंदों जेरै MS अफिस बा गुबुन ICT टुल्सनि नलेज थानो नांगोन होनना बिथांमोना क्लियारलि लिरनो हादों बेनि उनाव फैबाय प्राइमारि इनभेस्टिगेटर कम्पिउटार बेवहाय 10 पास बानो जागोन बाट साबजेक्टआ मेथमेटिक्स नङाबा स्टेटिस्टिक्स बेयो थानो नांगोन आरो लोगोसे 6 मान्थनि 6 दाननि कम्पिउटारनि डिप्लोमा थानो नांगोन डिप्लोमा नङाबा सार्टिफिकेट थानो नांगोन मिनिमामसो आरो 6 दाननि बाराब्लाथ' आरो नोंथांमोननि थाखाय ओरैबायदि स्पेसियेल जागोन 6 दाननि बाराब्लाथ' ज' खमावनो 6 दाननि होनना बुंदों आरो लोगोसे कम्पिउटारनि नलेज थानो नांगोन जाबायदि स्प्रेडशीट बानायनाय वर्ड प्रसेसर MS विंडोजनि ना ओमफ्राय प्रेजेन्टेसन ग्राफिक्स गुबुन बेफोर गासैबो नलेजफोरा थानो नांगोन ना बिथांमोना बेवहाय क्लियारलि लिरनो हाखादों बेनाव फैबाय फिल्ड एसिस्टेन्टनि थाखाय मेट्रिक पासब्लानो जागोन अनलि मेट्रिक पासब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बाट मेन खोथाया जाबाय कम्पिउटारनि नलेज थानो नांगोन कैंडिडेट्स हैविंग नलेज ऑफ कंप्यूटर प्रोफिशिएंसी फॉर डाटा कलेक्शन एंड ट्रांसमिशन फ्रॉम फील्ड लेवल थ्रू ऑनलाइन गेजेरजों माने खालामनो हानाय नलेज थानो नांगोन आरोना नोंथांमोना बाट मेन खोथाया जाबाय बेवहाय बेबायदि जितु कम्पिउटारनि डिप्लोमा बा सार्टिफिकेट बेखौ जेबो बियाखै स' बेवहाय नोंथांमोना नायनो हाखायो आं बेखौ बुङाखै आं जास्ट माने नोंथांमोननो जा लिरदों बेखौल'सो बुंनो हादों नालाय बेवहाय 6 दाननि बा 1 इयारनि 1 बोसोरनि जेबो कम्पिउटारनि डिप्लोमा बा सार्टिफिकेट बेखौ बियाखै माने अनलि मेट्रिक पास जानानै बेखौ एप्लाइ खालामनो हागोन जास्ट डिफारेन्सा जाबाय नोंथांनाव नलेज थानो नांगोन कम्पिउटारनि फिजिकल फिटनेसा माने फिजिकली फिट जानो नांखागोन नोंथांमोना बेखौ जुदि एप्लाइ खालामनोब्ला बिनि उनाव फैबाय हाउ टु एप्लाइ होनना बुङोब्ला नोंथांमोना अलरेडि बुंनो हाखाबाय slprbassam.in बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन बेवहाय लिंक एक्सट्रा थाबावखागोन स' माने लिंकनि गेजेरजों नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दिनैनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन दिनै माने 25 सेप्टेम्बरनिफ्राय बेखौ आं 25 सेप्टेम्बराव बानायदों मा टाइमनिफ्राय बिथांमोना लिंकखौ एक्टिभ खालामनो हागोन एबा दा लिंकखौ एक्टिभ खालामना होबाय नामा आं बेखौ जेबो मिथिया दे बिथांमोना दिनैनिफ्राय माने एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों स' बेखायनो बे निउसखौ बा बे जब आपडेटखौ नोंथांमोननो होनाय जाबाय आं फट' नांगोन गावनि फट' ओमफ्राय सिगनेचारखौथ' नांखागोन स' डकुमेन्ट्स हिसाबै बुङोब्ला एडमिट कार्ड नांगोन होनना बुंदों मेट्रिकनि एडमिट कार्ड आरो सार्टिफिकेट एन्ड मार्कशीट अफ मिनिमाम एडुकेशन क्वालिफिकेशन जितु बयनिख्रुइ खमसिन जितु सार्टिफिकेट बा मार्कशीट माने जायखौ नोंथांमोना एप्लाइ खालामगोन आरोना जेरै ग्रेजुवेटनि बा ग्रेजुवेटनि थानांगोन हायार सेकेन्डारि बा हायार सेकेन्डारिनि मेट्रिकनि बा मेट्रिकनि स' बेफोर एडुकेशन क्वालिफिकेशना थानो नांगोन माने एडुकेशन क्वालिफिकेशन थानो नांखागोन बिनि मार्कशीट आरो सार्टिफिकेटआबो थानो नांगोन बिनि उनाव डिप्लोमा जितु कम्पिउटारनि डिप्लोमा एबा सार्टिफिकेट बेयो थानो नांगोन बिनि उनाव STनि सार्टिफिकेट थानो नांगोन जोंनि ST प्लेननि हिसाबै स' ST सार्टिफिकेट कास्ट सार्टिफिकेट थानो नांगोन PWDनि दङब्ला बेखौ PWDनिखौ होना लायोब्लानो जाबाय पार्सन्स विथ डिसेबिलिटिस नोंहा जुदि माबाफोर प्रब्लेम दङब्ला बिनि उनाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्ड बा सार्टिफिकेट बेखौ नांगोन होनना बुंदों एक्स सार्भिसमेन नोंथांमोना मिथिखायो एक्स सार्भिसमेननिया जायफोरा सार्भिस मावखांबाय स' बिसोरनि जाखागोन बिनि उनाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट बेखौ नांगोन स' जायफोरा मिथिया नोंथांमोना सोरबा सासे मिथिनाय मानसिनाव सोंना लादे साख्रि मावनाय मानसिनाव सोंना ला मानो होनब्ला साख्रि मावनाय मानसिया जुदि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन बा सार्टिफिकेट स' बेखौ मोजाङै मिथिखायो नोंथांमोना सोंना लायोब्लानो जाबाय मोनसे डिस्ट्रिक्टआव मोनसेल' अफिस थायो बेनि बानायनायनि थ' माने इजिथार जायो दसेयावनो जायो नोंनि जास्ट डकुमेन्टसफोरखौ लांनांगौ आरो ना बेनि उनाव जोंनो EWS सार्टिफिकेटनि गोनांथि गैया इक'नमिकेलि विकार सेक्सनाव जों गोलैया जेनेरेल केन्डिडेट्सफोरनि थाखायसो बेयो स' बेखौ बेनि गोनांथि गैया जा बुंना होबाय आं बेफोरखौ नोंथांमोना माने रेडि खालामना लायोब्लानो जाबाय एप्लाइ खालामनाय समाव सेलेक्शन प्रसेसा एग्जाम बायदिफोर जागोन नोंथांमोना सेलेक्ट माने बेवहाय कैंडिडेट्स होस्ट एप्लिकेशन्स आर फाउन्ड करेक्ट इन ऑल रेस्पेक्ट विल बी कॉल फॉर रिटेन टेस्ट स' रिटेन टेस्टनि थाखाय नोंथांमोनखौ लिंहरगोन होनना बुंदों आरो बिथांमोना स' रिटेन टेस्टआव बेवहाय जितु सिलेबास बेवहायबो लिरनो हाखादों साब इन्सपेक्टर अफ स्टेटिस्टिक्सआव पेपार 1 जेनेरेल नलेज जेनेरेल इंलिश आरो मेथमेटिक्स जागोन पेपार 2 मेथमेटिक्स इकनमिक्स आरो स्टेटिस्टिक्सनि थागोन प्राइमारि इनभेस्टिगेटर कम्पिउटाराव जेनेरेल इंलिश आरो जेनेरेल नलेज थागोन पेपार 1 पेपार 2 मेथमेटिक्स आरो स्टेटिस्टिक्सनि फिल्ड एसिस्टेन्टआव जेनेरेल इंलिश जेनेरेल नलेजनि बिनि उनाव पेपार 2 मेथमेटिक्सनि जुनियर आर्टिस्ट काम ड्राफ्टमेनाव पेपार 1 जेनेरेल इंलिश आरो जेनेरेल नलेजनि बिनि उनाव जितु पेपार 2 बिथांमोना प्रेक्टिकल टेस्ट लागोन होनना बुंदों फाइन आर्ट्सनि 50 मार्क्सनि जुनियर एसिस्टेन्ट हेडक्वार्टार्सआव जेनेरेल नलेज जेनेरेल इंलिश आरो मेथमेटिक्स थागोन पेपार 1 आरो पेपार 2 प्रेक्टिकल टेस्ट खालामगोन होनना बुंदों स' बिथांमोना स' बेहाय बेखौ आं नोंथांमोननो फुल डिटेल्सखौ होजोब्बाय बे जितु जबनि स' जायफोरा गोसो दं नोंथांमोना बेखौ इजिलि एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय बिथांमोननि अफिसियेल वेबसाइट
SLPRB आसाम डट बेवहाय थांनानै दिनैनिफ्राय अपेन खालामनो हागोन होनना बुंदों 15 अक्ट'बरसिम थागोन बेयो स' 25 सेप्तेम्बरनिफ्राय 15 अक्ट'बरसिमनि गेजेराव एप्लाइ खालामनो हायोबानो जाबाय 20 डेज 20 डेज ना 20 सान टाइम दङ स' 20 साननि गेजेरावनो बेखौ एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं